하돌치 베비 타리타리는 뭉쳐있을 수 있대. 아니 호가는데 내가 호가라 진이 호가타라도 한거 능 킨타그르난거 능 많은 안고 लोगो हमफैबाय थायोलै सना हो बिनि सायाव लोगो हमनो फैयोथ' फैयो नों मानो मोजां रायलाया आंजों नों मा मानसिया खावसे फाग्लामार नामा हो फुरा फाग्लामार नोङो खावसेल'बो नंबावा हगार नों बेफोरबायदि सिख्ला एदावबाय थानाङा दे बुंखादों आं खिन्थु नङाबा नोंखौ पुलिस थानायावसो थांसिगोन आं मा आरो ओरैनो आंहा इनि थाखाय टेनसनखा बेहाय फैदों आं हस्पिटालाव आरो बिनि सायाव नों आंखौ बांसिननिफ्राय बांसिन डिस्टार्ब खालामगासिनो आरो दिनैथ' सोंदों आं नोंनो सोर हा नोंनो सोर आइनि थाखाय फैदों नाथाय नोंहाथ' आइयानो गैयामोन ना आरे प्लिज नों आंखौ दिनै डिस्टार्ब खालामबाय थानाङा ओरैनो आं अलरेडि टेनसनाव दङ मानसिया आंनि आइया बेसेबा गोब्राब लोमजानानै दङ नाथाय आं बुजिनोनो हायासै नों मा खोथा बुंलाबायदों हो बुजिनोथ' आंसो हायासै नों मा बुंफैबाय थायो आंखौ लोगो मोनबानो आरे हाथरखि नाथाय नोङो मा हाथरखि हा सोर हाथरखि आं अखाफोरसो हाथरखि नङा मा मानसियानो नों अबेबा फाग्ला थानानिफ्रायसो खारबोनाय नामा हा खेबसे खेबनै बुंनायखौ बुजिया बेनो मेगन बेनो गन्थं बेनो महर बोरै जानो हाथावगौ बेथ' जानो हाया नों आंनि हाथरखिसो बोरै अखाफोर जानो हानांगौ नों आंनि हाथरखिसोथ' नों नंखाय बुंदों ना हो नंखाय बुंदों आरे अब्ला मा दा आं नोंनो भटार कार्ड बिनिफ्राय आधार कार्ड गासैबो देखायजोबबावनांगोन नामा हो आइ कार्ड आरि गासैबो नाथाय बे बोरै जानो हाथावगौ हो आं मिन्थिला नों मा बुंलाबायदों बुंबाय थादो आंखौ टेनसनाव आरो टेनसन दाहोसिन नोङो बिखायानो खावसे थांनाय बायदि मोनलायदों आं नों आंनि सेरावनो गसंनानै दंमोनलै हाथरखि दा बोरै फोथायनांगौ जाखो आङो बे बाथ्राखौ नङा सानथावनो हायि बाथ्राखा बियो जानोनो हाथावि एकदम बोरैलाय जानो हानो बिदि थैखानाय मानसिया बेबायदि जिन्दा आरो हाथरखि नङा अखाफोर खर'सो गिदिंजोबसिगोन आंना नि हाथरखिनि बायदि महर अखाफोर सोर नोङो सोर अखाफोर नोङो नोंनि फुल डिटेल्सखौ मिन्थिनानैसो गारगोनलै आङो जाथावनि बाथ्रा ना आं बेखौ फोथायनो हाथावि मोनबाय आसोल ओमफ्राय थाब लादोब्रा बाजैखौबो एबार बैसागुआवनो लाखादो नामा लानायाथ' लागौमोनलै नाथाय दोनबाजियासो फैगोन ना फैया जाखोबा ओरैनो आइयाबो हारसिंखा नालाय लाबोनोथ' सानबायमोन आङो दा हजों दोनबाजियासो फैना फैया जाखोथाय थेवबो एसे सम नांगोन र' जाम्बालाय थाब लानांगौलै दानि बोथोरखौथ' मिन्थिखायोना नोङो दानो दं दानो गैया रिलेशनशिप थाबाबो बिदिनोसै आरो आंना हले बिदि नङालै जायखौ माने लाभ खालामबायना खेबसे बेजों आं लाइफ टाइम थानो लुगैयो थेवबो जायखौ हास्थायदोंना बिनिफ्रायथ' आरो मा दं मिन्थिया बिनि गोसोआव आंनि गोसोआ गुबुन बायदि गाज्रि नङालै फार्स्ट टाइम माने जायखौ हास्थायदों आरो बिनिफ्रायथ' आंनि लाइफआवनो रावबोआनो गैस्राखाया सिंगेल लाइफमोन ना नाथाय दा फसायनायालाय सोरखौबा फसायबायमोन बाट अब्ला माथो बुंखानांगौ गोसोनि खोथाखौ आसोल थाबनो बावनोबो हाथारालै आङो दिनैसिम नाथ' सोरखौबा प्रप'ज खालामफेरदों ना सोरखौबा थगाफेरदों बास मोजां मोनदों दासिमबो मोजां मोनबायानो दं आङो बेखौबो मिन्थिखासेयावबो जे नोंनि लाइफआव सोरबा दं होननानैबो थुनथुलि नों आंखौ लाबाना मालाबाबो फस्थायनाय नङा मानोना आं नोंखौ ओरैबायदि अनगोन ना जेन आंनिफ्राय बांसिन रावबो अननो हानाय नङा नोंखौ नाथाय साला बुंनो सानो माबा मोनसे बेलेग प्रब्लेम जानो हायोना बेयावसो थाद'नांदोंलै ओमफ्रायथ' आं गाज्रि लाइनाव थांनाय खामानिफोरखौबो गारनो सानबावबायसोमोन जायखिजाया जाय नोंजों फैगोन बिराद लाखि जामारगोन दे नोंथ' आरो माने मानसियाबो बांद्राय फाल्थुबो नंखायानोखा जाम्बा मानसिना मा गोसोफ्राल' थिग जानांगौलै बाखि सब गासिबो अके नङारा थेवबो नों बायदि नोंहाथ' गुबुन गार्लफ्रेन्डबो गैखायामोन ना माने जायखौ नों हास्थायदों नालाय माथो डाइरेक्ट हाबा खालामनायावसो दङ गाव जुदि राजिबाना बिनिफ्राय बाखिथ' गोबाय गिजि देरा न'बाबोथ' आराम संसार मोजां न'खर दालांनो हागोन ना बुजिलायनायल' थानांगौ माने सानैनि गेजेराव आन्डारस्टेन्ड ना मा होनो जुदि आं जायखौ हास्थायदों बे आंनि लाइफआव फैबाना आं ओरैबायदि रानि बायदि साजिना दोनगोनलै आं माखासे जिनिसफोरखौ होनो हायाबाबो माने बेखौ खुसियाव दोननो अरायबो नाजागोन आरोना जागोन दे आसोल जागोन जाफुंगोन साननायफोरालाय सानसेबाबो जाफुंखायोना खायसेना जाफुङाबाबोथ' गासैनाबो खाफाला एखे जायाना बयनाबो गुबुन जायो सोरनाबा खाफालाव मोननाय दं सोरनाबा गैया बेफोरनो लाइफफ्रा आसोल बिदिबा न'नि भारायालाय मालाथो होबावगोन
माथो ओमफ्राय नोंनि हौवायाबो दासिमबो फैयासै न'आव थांनायानो एसे गोबाव आंहाथ' मास मोनथामसोनिया नांखासिगोनलै बे खेबसेयाव आं बिदि दोननो हानाय नङालै आदा एबार खनसेयाव माने जमा होथारगोन सिगाङावथ' बिदि होनो हायासैमोन ना नाथाय बेबो फैगासिनोखा बियो बे फैब्लानो होनोसै जमानो नोंथ' दिनै होगोन गाबोन होगोन होननानै बुंबाय थायो दा ओमफ्रायो बिदिनो मासाबो बारलाङो बिदिथ' जाबाय थानो हानाय नङालै दा एबार आंनो फुरा नांगोन हले फैसाया नङाबा नोंसोरो गुबुनाव नायदो मानो होनबा आं बेबायदिथ' ओरैनो दोनबाय थानो हायाना नोंखौ बिनानाव बायदि साननानै आं दोनबाय मानिबायबो दा आरो नोंसोरनो होनो माने बेफोरबायदि बाहाना खालामबाय थाबालाय बोरै जानो जागोन दे आदा आरोथ' खोनासं बेलाय माथो फनखौनो हमालाय आं एसे हरो दा आरो नोंथ' बुंदों न'आव थांदों हमनांगौना आं बुंहरनो सानदोंमोन बेखौबो ओमफ्रायलाय नोंलाय एसेबो खबर लायाखै होनबा बेखौ माला फैगोन बुंदों फैसिगोननो आदा साननैसोनि उनाव फैगोन बायदि बुंदों आरोथ' बिसिनिथिंजाय नेटवर्कनि एसे प्रब्लेम ना आं हरबाबो एखनबा नेटवर्कआनो नाङा जायो मानसिखौनो होनो हाया बायदिसो मोनखाबाय माथो आङो ओरैनो मासखौल' थांगारहैयो ओमफ्राय फैसायाथ' गैया ओइ बे खनसेयाव आंनो फुरा मास मोनथामनिखौ नांखागोन नोंसोर बिदिनो थगायबाय थायोलै आंजों बिदि सोलिबाय थानाय नङालै दङाबो खोनासं थफ्ला थफ्लिया रेडि बोननानै दोनखा फैसाया जुदि रेडि गैयाबा जागोन आदा दिनै होगोन गाबोन होगोन बेबो हौवायाबो गैया दाबो खारखोसो ना माखोब्रा जोंदाव नों माला फैमारगोन ओजों रुम भाराखौबो होनो हायाखै दासिमबो आरोथ' जानाय लोंनायाबो जि प्रब्लेम जागासिनो जेन थेनसो सोलिगासिनो आङो फैसायाबो जोबनायनिफ्राय जोबलांबाय बे आदायाथ' एसे बुजिनानै दोननायखायसो नङाबाथ' एबाराव नै लास्ट वार्निं होबावबाय जोंदाव नों मानो फनबो मोजां रायलाया आरो फनानो अफ दासिमबो सानदोंमोन सुखु गोजोनै थागोन नोंजों नोंहाथ' बिदि दङ आंहा बिदि बिजनेस दङ आं बिदि खालामो बुंलायदोंमोन नाथाय माथो दा गावहानो माथो उल्था न'आवसो थांनानै थाहैबाय बिदिबाथ' आङो आइ मिलिसाजों आरो मिजिंजों थानायानो साबसिनमोन नाथाय नोंथ' आंखौ बेसेबा गोजान जायगायाव लाबोनानै गुबुन जायगायाव दा आंखौ जेबो खबरखौनो लाला जेबो खेरखौनो खालामला हारसिं गालांनानै थांबाय आं थांफानो बुंखादोंमोन नाथाय लांफाबावाखै नों न'आवबो नङाब्लाथ' आं बड'लेण्डनिफ्राय फैयानोमोन ना बेवहाय ओजोंहाय गावनि जायगायावबा माबा मोनसे खालामनाबाबो जानो हायो नाथाय बेयाव ना सोरखौबा सिनायोना मायो सिनायब्लाबो बेवहाय बारा मिलिजुलि बिदि गैयाना गावबागाव गोजासो आं हजों न'आव फन हरगौमोन नाथाय सोरनाव हरबावनो आङो जोबोद हारसिं जाबाय दा गुबुन जायगायाव मा खालामबावदो आङो फैसाबो होबावनांगौ रुम रेन्टखौ आं मा खालामबावदो दाना बबेनिफ्राय मा बेबस्था खालामबावनो नंमारगौ ओजों आं गारनानै फैनो नाङामोन बै जायगाखौ आंनि हजोंनि न'खौ दा हनै माथो जोंदावाबो आंखौ थगायबायसो नामा आं दा मा खालामबावगोन बिदिबा सोरनिफ्राय मा मदद मोनबावगोन आङो बे गुबुन जायगायाव आं रावखौबो सिनायथारानो जोंदाव नों आंखौ बिदि थगायनाङामोन नों फैफिन बहा दं नोङो आंनो नोंनि गोनांथि आरोथ' आइ मिलिसाखौबो जोबोद गोसोखाङो आङो देरलायलांबायसो दां दाहालागै बिरादनो आं मा खालामना लाखो बेफोरखौ दासान्दिथ' न'नि खामानियावबो बेस्थ' जानानै दंथ'योमोनलै आङो ओरैबायदि आरो मा बुंबावनो खामानियाबो मावाबा जायाब्रा न'आवबोलाय सोर दङ गासिबो आंनो नायजोबनांगौ जायो दाना बेनोथ' आरो बिमाखौ नायनांगौ बिमाया भाइ आंनि एकदम जिउ थैजासिम माने आंनि हां थाजासिम आइखौ जोथोनै लाखिगोन आङो बे आंनि वादाखा मोनसे आरोथ' न' लुनोसो फैसा एसे दोनथुमगासिनोमोनलै आङो जाजोबथ'वाखै र' लासै लासैनो इथा बायनोसै बाला बायग्रोनोसै ओमफ्राय जालांगोन लासै लासै गासिबो अखा बोथोर सफैनायजों उनाव ग्रोब मोनहैनायजोंसो जागोन नामाथाय फैसायाबो ओरैनो फैयो ओरैनो थाङोना अब्लाबो नाजानायनोसै र' नाजाबालाय मानो जाफुङा जानो दे मोजां गासिबो जाफुंथों साननायफोरा ओमफ्राय ओजोंनिफ्रायसो फैयाखै खबरा जेबो बिसोरनिफ्राय मानो खबर फैया जानो अब्लाबो आं थांखायाखैसो नाथाय दासिमबो आं उफाय गैया मावनो एखनबा लेंहरब्रबबा थांनांगौआनो जाखायो बेफोर खामानिनिफ्राय एसे जानगार जानो नाजादोलै भाइ नङाबा मालाबा पुलिसनि आखायाव गोलैफ्लांबा जारला जागोन ना बिसोर मानो सिरि दं मिथिगौना माने दा खाथि खालायाव एसे खामानि जादोंना बेफोर खामानिनि थाखाय आंखौ नांथारगौ जाखायो बिसिनो बिमानि थाखायबो बिराद प्रब्लेम जानानै फैबायना दा बेखायनो मावाबाबो उफाय गैया आंहा टुनटुलि एसेबाबो आथिङाव हमदां हादोंना नों डक्टरा मा बुंहरदों ओमफ्राय सान आं जेबोखौनो मोनाखैलै आथिङाव मा आथिंखौनो जेबो हमदां हायाखै सान आङो
होमबा आङो थाबायनो हानाय नंला। नङा थुनथुलि बिदि जाबाय बायो नामा? बिदि जानोनो हाया। नों आरो थाबायनो हाया जागोन नामा? हानांगोन नोङो आरो नों नाजानांगोन ना? आं बिदि थाबाय थानो हायालै सान। आंनो आंनि आथिंखौ नांफिनगौ। आंहा दाबो गोबां सिमां दङमोन। आंनि सिमाङा बिदि थेर बेथेर जानो हाया ह'। बिदि नङालै थुनथुलि। मोजांनिफ्राय मोजां डक्टरनाव लांगोन। मालिसबो खालामबाय थागोन ना? आं जोबोद गोसोखांजोब्बाय गासिबो। आं दाना माब्रै एन्जर हमैबावनो, एन्जर जावैबावनो, खांख्राइ जावैबावनो सान, ना हमैबावनो। आंनि जबाव बोरै थांगोन आङो? एन्जर जावनायखौसो गोसोखांबावबायलै। सानबाना आंनि जिउआ मा जाबावनांगौ जाखोलै? आं बेफोरबायदि थानो हानाय नङालै। आंनि आथिङा। दे गासिबो थिग जागोन ना? गासिबो अके जागोन। नों नेगेटिभखौ साननाङाब्रा। नाथाय मा खालामनो सान? साननायफ्रा नेगेटिभल' फैसै आंखौ। आरोथ' आंबा बिदिनो लेंग्रि बायदि जानानै थासिगोन। लेंग्रिबो नंबावालै। आथिङानो आंना बायबाय। दा ओमफ्राय साना आंखौबो ब्रेकआप खालामबानोथ' साना न'। दे थुनथुलि दायो आइया नाबावथोंसै दै। सान नोंथ' आंखौ नागारनानै थांनाय नङाना हो? बुंनाय। थोद थुनथुलि बिदि जाबाय बायो नामा? बेफोरबायदि जेबो नङा। मानो बेबायदि उल्थां फाल्थां खोथा सानबाय थादों नों? हामालै बिदि साननो। नाथाय सान आंनि आथिङानो हनै। औ मोनथिगौ नाथाय जेबो नङा। मोनथिबायना? जेबो नङा। आं बिदि थानो हानाय नङालै सान। आं साननानैनो बोरैबा मोनजोब्बाय आंखौ। आं मानो थाबायनो हाला दिनै? आंनि आथिङा मानो बिदि थैनांगौ? बिदि थैनाङामोनलै सान। नों दुखु जानाङा बुंबायना आङो। नोंनि आथिङा थाबायनो हागोन ना मानो हाया जानो बेलाय? आं बुंगासिनोखाना। ओमफ्रायथ' सान हनै आथिंखौनो थिखोनोबो हाया, लोरसोरबो खालामनो हाया। होमबा आं बोरै थाबायबावगोन दे? आरो आं मोनथिगौ ना आंनि थुनथुलिया हागोन होननानै। मा? औ जेखि बुङा डक्टरा जेखियानो बुंहरा मानो अब्लाबो नों हानांगोन ना? हाखागोन ना जिउ? अब्ला आं बाहेरावबो थाबायनो ओंखारनो मोननाय नंला नामा सान? मोनोलै आं लांगोन ना नों थांनांगौबाबो। थुनथुलियाय। दा जुदि आं बिनि सिगाङाव दुखु बांसिन जायोब्ला बेबो दुखु मोनखागोन। बेबायदि समाव आइ थुनथुलिनो जों बेबायदि कमजोर जाना देखायनो हाया। जों बेखौ थुलुंगासो होनो नांगोन जे बेफोरबायदि जेबो सिन्था खालामनाङा होननानै। गोसोआव दुखु दंब्लाबो आङो हमथानांगोन। नै आइ थुनथुलि। न'आय नैबेखौ जादो आरामनो गुदुं सुप बानायदों आङो। न'आय नों लांफिन। आं जाया जेबो जानोनो गोसो गैया। नै हामानो जानो गोसो गैया जानो आइ? एसे मोजां आं सुप बानायदों आरो बेयाव अमा बेदरबो होदों। नों गोथाव मोनो ना? औ ना आयै गाव गोथाव मोननायखायनोथ' जों एसे मोजां बानायदों हनै आइया। नोंसोरनो जा सान, आं जानो गोसो गैथारा। ओंखामानो खहाबनाय नंखाया आंखौ। हामानो गोसो गैया जानो नांगोन। डक्टराबो बुंहरदों ना? आरोथ' थुनथुलि नोंथ' बोरमा बेदरबो जानो बुंदोंना? गाबोन लायना होफैगोन दे आङो। ओमफ्रायथ' जमा खेबसे जानोसै जोंहा। बेफोरजों उदैखौ गोजोन होना मा जानो? नाथाय आंनि गोसोआनो गोजोन लाबा सान। आंनि आथिङा। बिदि नङालै थुनथुलि दुखु जाना बुंबायना आङो। आइ नोंखौ जे बेफोरबायदि खालामदों मा नों बिसोरखौ बदला लानो गोसो गैया नामा हो? हामनो गोसो गैया? गोसो दंबालाय बोरै जाबावगोन आयै? मानो जायाफालाय जानो नांगोन, हामनांगोन नोङो। आरो जों मोजां मुलि होगोन बुंखाबायना आइ। नोंखौ जेरैखि जायाबाबो फाहामगोन। आरो आं हामालासे बिदि अरायसो थाबा आं थैगोनलै। बेफोरबायदि थानो हानाय नङा आङो। थुनथुलि नङा आइ। हामगौ नामा बिदि बुंना लानो? मम मा नाहरबाय थायो नों बिथिं? मा दङ बैयाव? रावबोथ' गैया। अब्ला नों आंथिं नायहरना मम। नों न'आव थांनो ना? आं डक्टरफोरजों रायलायनो थिनखाबाय आबैखौ। जोंहा बिराद इन्जय खालामगोन आयै। आरोथ' न'आव बिराद हेपि थागोन ना नों आयै? गासिबो टेनसनखौनो बावजोबगोन नोङो। नों मानो खेबसेबो आंजों रायलाया दे? मोनथिया मा जालांखो ममा। नाथाय बे फट'खौ सोंनायनि माबायदि रिएक्सन होयो? सोर बे आयै?
सान मम दाफै आंनि खाथियाव दाफै मा जाखो मम मा जाखो लां बेखौ लां गोख्रै लां बेखौ बिजों रायलाय आङो रायलाया बिजों मा नाथाय सोरजों मम सोरजों नाथाय नों सोर नोंलाय सोर नों सोर नोङो आंखौ सिनाया नों मम आं रायलाया रावजोंबो थां नोंबो थां सान मा सोर सान आयै बे सान नों सिनायो बेखौ आयै सोर बियो सिनायो नाथाय आं नोंनो खिन्थाया बेखौ नुनानै रिएक्सन खालामदों ममा होमबाथ' सियर माबा कानेक्सन दंखायो बे मानसिया दे एमि नोंहाबो खर' सादों होननाया मुलि जानानै दसे रेस्ट लादो औ सोरां ओमफ्रायथ' मैयाबो ओंखाम जानाय जायासैना बेखायनोसो एसे बांसिन मोनदों नङाबाथ' बेखायनो जानांगौलै जेखि टेनसन जाया मानो ओंखामखौ हले एसेबाबो जाखाथारनांगौ नङाबा देहाखौबो एसे नायनांगौ जायोना औ नुवाखै बयबो बेसेबां दा दुखु मोनगासिनो दङ माथो होनबावनोब्रा एमि जालुनायानो जोबालै मा बुंनो आरो सोरबा माबा मोनसे जायोब्लाना बिराद गिनायल' मोनथारो आंहा एकदमबारे नोंनि आदाजोंसो जादोंना बेखौनो सानफ्लांनानै बोरैबा मोनबाय थायो दा औ दाथ' बिहामजोखौनो बिदि जालायबाय आथिं बायबायना बिहामजोआ अब्लाबो जों लांगोन जुरिया बुंदों अजानावबो लांगोन होननानै औ हायसे मोजाङै नायाबा ओमफ्राय जुरिया ओजों थांफिनदों हजोंहाय दा फिसालाजों फैफिना बे ओमफ्राय सोरां नोंलाय मानोथो थाङासै थांथ'वासै आङो गाबोन थांगोन सानबाय माने दिनै एकदम माबायानोना थांलाय फैलाय जाबाय थाबाय ओजों हस्पिटालावबो बेखायनो दसे न'आव फैग्रोथ'बाय आङो थांनाय जाथारबा दायोफोर थांसै मा जायो र' दे उन्दुदो दसे माबा मुलि जानानै नङाबा दा खर' सानाया बारा जागोन ना नोंना औ मेगिखौनो एसे बानायना लायनोसै आं नों जायोबालाय ना खिस्रि जानो जोंनावबोथ' रावबो जेबो सङासै खिस्रि जानो बानायनि आङो नों बानायनोसै आरो बोरैलाय बानायबावनो नोंलाय जायोलै र' बानायना लायनि आं मुलि जानांगोन ना दसे थानानै जुरिनो फन खालामसै ओमफ्रायो जोबोद केयार खालामथारो न' सोराङा स' सुइट बेफोरबायदि हासबेन्डखौसो मोननांगौ अब्लाना आरो लाइफआवलाय माथो नांबावगौ आंनि बर'आबो बिदिनोमोन नाथाय खाफाल गाज्रि जोंनि लोगो मोननायानो दान्दिसेनिल' थाखाय बायदिसो जाबाय ओमफ्राय बाबा जायख्लङालाय बहा थांफिनलायखो दे गथ'आ आयु फनबो हरदोंमोन आं हमासै मा खालामबावनो आरो लाइफफोराबो मा जायो आंहाथ' गाबोन बेंकआवबो दसे थांनांगौमोनहाय सुनिबारबो गाबोन थाब थांनांगोन फैसा एसे हाबनो गोनां दंमोन बेनो एसे प्रब्लेम जाना दं नायनांगोन अके दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो बावाबानो जाबाय सनामोन लोगोसे कमेन्टबो खालामनो बायाबा खालामबानो जाबाय दै मानो होनबा आरो जों फैफिनलायसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दिनै थांथ'नोसैलाय लोगोफोर आरो दिनैनि भिडिअखौ आं जोबोद हाखु दाखुयैसो बानायदों माने दिनैथ' आं मोननैबो बानायदों मोनसेखौबो होबाय लोगोफोर नोंथांमोना जायफोर नायनो मोजां मोनो जोंनि बावगार हायैखौबो नायदो लोगोफोर आरो जोंनि बै मोनसे चेनेलखौ जायफोर माने गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा खालामना होबानो जाबाय अके ओमफ्राय दे होमबा ना लोगोफोर आंथ' प्रब्लेमखौ खिन्थाथ'ला मानोना दानो जालायबायलै बिना बिदिसो सानलायगोन खायसे जायखिया आं दिनै जोबोद हाखु दाखु बानायनाय जाबाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय सनामोन दे ओमफ्राय माबोरै जाखोथाय बानायबायल' आरो दिनैनि भिडिअखौ दे होमबा आं थांथ'नोसैलाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट आरो मा होनो लाभ इउ बयनिसिमबो